फेसबुकआव ससे भिडिअ हगारनानै लाख लाख रां आर्जिनो हादों आसामनि सासे लाइमोना। आसाम रायजोनि गेजेराव मोनसे भिडिअआवनो बयनिख्रुइबो बांसिन भिउज मोननो हानाय सासे आसामनि लाइमोन। आरो फेसबुकआव मोनसे भिडिअनि गेजेरजों लाख लाख रां आर्जिनो हादों सासे आसामनि लाइमोना। मोनसे भिडिअनि रां हाबनायजोंनो गंब्रै आइफन प्र मेक्स बायनो हानाय रां मोनदों। नाथाय बेफोरबायदि नाबां जाबां फन बायालासिनो बे लाइमोन सुबुङा गंसे न' लुदों। नंगौ, फेसबुकआनो खालामबाय सासे लाइमोनखौ लाख लाख रांनि बिगोमा। आरो बे सुबुंनि मुङानो जाबाय इमदाद रेहमान। इमदाद रेहमाना सासे मोब्लिब फोसाबगिरि लाइमोन। आरो इमदादा गंसे फिसायैनो गला दं आरो गलायाव खामानि मावनायफोरखौबो गावनि इउटिउब आरो फेसबुकआव आपल'ड होनानै ब्लग बानायबाय थायो। नाथाय हरखाबै पुष्पा 2 नि मोनसे भिडिअआ बे सेंग्रानि लाइफखौनो सोलायो। अल्लु अर्जुन पुष्पा 2 आव शुटिं लानाय भिडिअखौ हगारदोंमोन इमदाद रेहमाना। आरो इमदादनि बे भिडिअआनो मुलुगनाङैनो गोसारनो हमो, जेराव दिन्थिनाय जादोंमोन पुष्पा 2 आव गोजा चन्दनखौ ट्राकआव माब्रै सिन्डिकेट सालायनायखौ शुटिं खालामदोंमोन। आरो बे भिडिअआनो 142 मिलियन भिउज जायो आरो दासिमबो सानफा एफा नायजानायनि अनजिमाया बांगासिनो दं। बेबादिनो नोंथाङाबो फेसबुक इउटिउबनि गेजेरजों गोबां रां आर्जिनो हागोन। जेराव इमदाद रेहमानाबो हादोंब्ला नोंथाङाबो नाजायोब्ला रां खामायनो हागोना रोखा।